खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ फैगौ 21 मे खालाराव जानो गोनां आसाम आयेन आफादनि गिबि जथुमाव प्रथम स्पिकार महरै गागि एमएलए चन्द्र महन पाटवारीखौ गोदान सोरखारनि गिबि केबिनेट जथुमाव थिरांथा लायो। मख'जाथावदि मैया दिसपुराव गोदान सोरखार दाखांनाय लोगो लोगोनो गिबि केबिनेट जथुमाया खुंजायो, जाय केबिनेटआव गोबांथार थांखि आजावनानै लायो, जेराव ट्राइबेल सुबुंफोरखौ इउनिफर्म सिभिल कोडनि बाहेरायाव दोननाय जागोन, हाबानि थाखाय बैसोनि थि खालामनाय जागोन, बैसो उन्दैयाव हाबा जानो मोननाय नङा, इउसिसिखौ खनसे बाहायखांनायनि उनाव रावबो गोबां हाबा एबा जुलि खालामनो हानाय नङा, सम्पतिनि मोनथायनि बेलायाव फिसाजोफोरा फिसाज्लाफोरजों समान मोनथाय मोनगोन, लिभ इन रिलेशनशिपखौ आबुङै बन्द खालामनाय जागोन, थामहिनबा हाबा जायालासे जयै थानो मोननाय नङा। बेनि अनगायैबो आरोबाव माखासे थांखि आजावो। बेफोरो जादों फैगौ 5 बोसोराव 2 लाख सोरखारि साख्रियाव माबोरै थिसननायनि थिरांथा लानो हायो, बिनि थाखाय चिफ सेक्रेटारिनि आवथायाव मोनसे टास्क फर्स दानाय जादों। डक्टर भुपेन हाजरिकानि बोसोरारि जोनोम सानखौ बोसोरसेनि थाखाय फालिबाय थानायखौ फैगौ 8 सेप्तेम्बराव गोदान दिल्लीनि भारत मण्डपआव फालिनाय डक्टर भुपेन हाजरिकानि गोसोखांथियाव 32 कौटि रांनि बाजेटजों श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव रैखाथुमसालि लुनायनि थिरांथा, फैगौ 5 बोसोरनि थाखाय हादोरसा सोरखारनि उकिल महरै फिन देबजित सयखियाखौ केबिनेट जथुमाव गनायथि होबाय। फैगौ 6 दानसिम हादोरसा सोरखारा गोदान गारि मथर बायनाय नङा आरो मन्त्रि एमएलएफोराबो गोदान गारि मोननाय नङा, गोजाम गारिजोंनो सोलिनो नांगोन। फैगौ 6 दानसिम सोरखारि मावख'गिरिजों लोगोसे साख्रिआवला मन्त्रि एमएलएफोरा गावबा गावनि खरसाजोंब्लाबो गुबुन हादोराव दावबायनो मोननाय नङा। सोरखारनि गारियाव जेसेबां थाव बाहायो थांनाय बोसोरनिख्रुइ देग्लाय 20% पेट्रल आरो डिजेलनि बाहायनायखौ खम खालामनांगोन। फैगौ 6 दानसिम गुबुन हादोराव मिटिं एबा सेमिनार खालामनो थांनो मोननाय नङा, नाथाय जायगायाव थानानै भिडिअ कनफारेन्सनि जोहै खालामनो हागोन होनना केबिनेटआव फोरमायथियो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मोनफ्रोमबो नखरनो बोसोरफ्रोमबो मोन6 गेस सिलिन्डार बेसेन लायालासे होनाय जागोन बाथ्राखौ बुंदों बिजय तालापाति। जोंनि बिब' बिनानावनि हाबायाव 8 ग्राम थामहिनबा मोनसे सना आरो गंसे गोजौ थाखोनि सिल्क सारिखौ बिदाया गावनि बिमा बिफानिफ्राय अन्थो महरै होगोन। बिमानि सनानि आस्थाम स्किमनि सिङाव तामिलनाडुआव जोनोम जानाय साफ्रोमबो गथ'खौ सोरखारनिफ्राय बोर महरै सनानि आस्थाम होनाय जागोन। जों जोबोद खुसिजों फोसावोदि दानिफ्राय 60 बोसोर बैसोसिम गासै आइजो गाहायफोरनो दानफ्रोमबो 2500 रां होनाय जागोन होनना बुङो तामिलनाडुनि सीएम जसेफ विजय चन्द्रशेखरा। मैया 13 मे बुधबार खालारखालि बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल सेन्टारनि लिंथुमगिरि महिम चन्द्र बसुमतारी आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सोद्रोमा सनेन्द्र बसुमतारी, अभिराम बसुमतारी, बिपिन नार्जारी, फामे नार्जारी, पदुमी बसुमतारी मोनखौ लाफानानै बिटिसिनि मानगोनां प्राजित कुमार औवारी, एसीएस प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिटिसिनि आरो श्री कमरदेव ब्रह्म, एसीएस सेक्रेटारि बिटिसिनि अफिस चेम्बाराव लोगो हमनानै फैबाय थानाय सेन्सास थामहिनबा जेनेरेल सेन्सास 2027 नि रिलिजियास कलमाव बाथौ जिमखौबो सोसनहोनो थाखाय गुवारै सावरायनानै मोनसे सुबुं सानखोखौ गुवारै फोरमायनानै होनो थाखाय गुवारै सावरायलायनाय जादों। बिथांमोना बे खामानिखौ मावफुंनायाव मदद होगोन एबा मदद होनाय जागोन होननानैबो खोथा होनाय जादों आरो फैगौ बिटिसिनि 5 जिल्लानि डिस्ट्रिक्ट कमिशनारफोरजों जेनेरेल सेन्सासखौ लानानै गुवारै सावरायबावनाय जागोन होननानै फोरमायनाय जादों। गोबां समफोरावनो लाइमोनफोरनि सांग्रांथि गैयै गारि सालायनाय, गोबां गोख्रैयै बाइक सालायनायनि जाहोनाव गावनि गोख्रैथिखौ सामलायनो हायैयाव हरखाब जाब्रबथाय जानानै जिउ खहा जानाय जाथायफोरा जाबोबाय थादों। बेबायदिनो क'क्राझार जिल्लायाव जाब्रबथाय जानायनि हारा बांनो हमदों। मख'नो गोनांदि सोलिफु दानावनो गासै 5 सुबुंफोरा जाब्रबथायाव जिउ गोमाबाय। बेखौ नोजोर बोनानै क'क्राझार जिल्ला DTO मावख'गिरि दजेन बसुमतारीया बनरगावनिफ्राय सेरफांगुरि थांनाय लामायाव सांग्रांथि होनाय हाबाफारि लानाय जादों, जेराव हेलमेट गैयालासे बाइक सालायनाय आरो गोबां गोख्रैथिजों बाइक सालायनायफोरखौ होबथानाय जादों।
ड्राग्स होबथानाय राहाफोरखौ गोख्रों खालामनो थाखाय क'क्राझाराव NGORDनि जथुम्मा खुंफुंनाय जादों। मैया क'क्राझाराव थानाय DC मावख'नि कनफारेन्स हलाव नार्क' क'अर्डिनेशन सेन्टार कमिटिनि मोनसे जथुम खुंफुंनाय जालाङो। जिल्ला खुंथाय, सावस्रि बिफान, सोलोंथाइ बिफान, हाग्रा बिफाननि गोजौ थाखोनि मावख'गिरि आरो गुबुन गुबुन स्टेकहल्डारफोरजों लोगोसे अक्साड गर्गनि नुजाथिनायाव डक्टर P. उदय प्रवीणआ बे जथुमखौ दैदेनो। बे जथुम्माया जिल्ला नाङैनो फेग्रा मुवा बाहायनायखौ होबथानो आरो गोख्रों राहा लानायखौ गोख्रों खालामनो थाखाय गोख्रों नाजानायनि सायाव नोजोर होयो। बे मेलनि गेजेरजों सावरायजानाय गाहाय आयदाफोरनि गेजेराव सोलोंथायारि फसंथानफोराव सांग्रांथि हाबाफारि खुंनाय, फोरोंगिरिफोरखौ फरायसाफोरनि गेजेराव सिगांग्रो सांग्रांथि दिन्थिनायनि थाखाय सांग्रांथि होनाय, फार्मासिफोरखौ नेमबादियै नायदिंनाय, होबथानाय आरो नोजोर होनायनि थाखाय गेजेर बिफानारि गोरोबलायनायखौ गोख्रों खालामनाय आरो जिल्लायाव भिजन गैयै मिरुफोरनि खामानि मावनायखौ नायफामनाय। अरुणाचल प्रदेशनि अपारेशनाव सानै NACN उदखारि सुबुंनि जिउ खहा। मिथिनो मोननाय बादिब्ला अरुणाचल प्रदेशनि चांलां जिल्लायाव आसाम राइफल्सनि गोख्रों अपारेशननि गेजेरजों NACN उदखारि थामहिनबा नागालेन्डनि सानै नेशनेल स'सियेलिस्ट काउन्सिल अफ नागालेन्डनि सोद्रोमाफोरा आसाम राइफल्सनि गुलिजों जिउ गोमानो गोनां जादों। थैनाय सुबुंफोरनि मुंखौ खौराङाव मख'नाय जायाखै। गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय सिसुपानि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव रंजालि बैसागु खुंफुं आफादनि हेफाजाबजों 25थि सिसुपानि रंजालि बैसागु फोरबोखौ 12 आरो 13 मे 2026 खालाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों तेलिसालनि रंजासालियाव गाजा गोमजायै खुंफुंनाय जाबाय। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै खुंफुंनाय मैयानि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो एबसुनि मानव गेदेर आफादगिरि गोरोमदाव औवारि बिथाङा। हाबाफारियावनो गेवलां मेलनि बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो UBPOनि गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म बिथाङा। हाबाफारियावनो जर'खा आलासि महरै बाहागो लानो हायो BKWSनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय' नार्जारि बिथाङा। हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बिरखां नार्जारि आरो बुद्धिराम बसुमतारी बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। बर' साहित्य सभानि थान्दै हान्जाया BTCनि गाहाय चिफ हाग्रामा महिलारिखौ लोगो हमदों। BSSनि आफादगिरि गपिनाथ बरगयारिनि दैदेननायाव बर' साहित्य सभानि मोनसे थान्दै हान्जाया मंगलबारखालि BTCनि गाहाय हाग्रामा महिलारिखौ लोगो हमहैयो। मख'जाथावदि BSSनि थान्दै हान्जाया बर' थुनलाइ आफादजों सोमोन्दो गोनां गुबुन गुबुन आयदा आरो जेंना जेंसिजों लोगोसे बर' राव थुनलाइ आरो बर' बिजोंनि सोलोंथाइखौ जौगाहोनाय आरो संरैखाथि होनाय आयदाफोरनि सायाव गुवारै फोरमायथि होयो। बे सावरायनायाव ओनसोलाव बर' रावखौ जौगाहोनो थाखाय थुनलाइयारि आरो हारिमुआरि हाबाफारिफोरखौ गोख्रों खालामनायनि सायावबो नोजोर होनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। आसामाव नैथि खेबनि थाखाय गिबि मन्त्रि महरै समायखिरा लानायनि उनाव डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गुवाहाटीनि शिलपुखुरियाव थानाय भारत रत्न बान्था मोनगिरि लोकप्रिय गपिनाथ बरदलैनि गोसोखां खाम्फायाव गावनि गिबि हाबाफारि महरै दावबायहैयो आरो आसामनि गिबि मन्त्रि महरै बिबान नाजावनायनि उनाव डक्टर हिमन्त बिश्व शर्माया शिलपुखुरिनि गपिनाथ बरदलैनि मंखरसालियावबो बिबारजों मान बावो। 4 मन्त्रिफोरजों लोगोसेनो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया भारत रत्न बान्था मोनगिरि लोकप्रिय गपिनाथ बरदलैखौ मान बावदों। फैगौ 21 खालारनिफ्राय 16थि आसाम आयेन आफादनि जथुम्माया जागोन आरो MLAफोरा समायखिरा लागोन होनना खौरांगिरिनि सिगाङाव बेबादि फोरमायथियो गिबि मन्त्रिया। मोनसे दुखुनांथाव जाथाय। कानाडा सावथुन मुलुगनि फावखुंगुर दिलीप राजआ 48 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। हरखाबै हार्ट एटेक जाना 48 बोसोर बैसोआव रुंसारि जायो फावखुंगुरा। बिथाङा बिसि आरो 2 गथ'फोरखौ अरायनि थाखाय नागारनानै थांबाय। फावखुंगुरनि रुंसारि जानायनि खौराङा कानाडा सावथुन मुलुग आरो साउथ इन्डियानि सावथुन मुलुगखौ दुखुआव खोख्लैदों, जेराव गोबां मोजां मोनगिरिफोर आरो सावथुननि सेलिब्रिटिफोरा फावखुंगुरनि फारसे दुखु फोरमायदों। आथिखालाव गोबां जायगायावनो हाग्रानि मैदेरा सुबुं थानाय जायगासिम फैनानै न' बां, बारि बागान, बिफां लाइफां खहा खालामनाय जाथायफोरा जाबोबाय थादों। बेबायदिनो हाग्रानि मैदेरा क'क्राझार जिल्लायाव गंनै न'खौ खहा खालामलाङो। थांनाय मंगलबारनि मोनायाव
गंगिया बिसिडिसिनि सिङाव थानाय लावख्रिगुरियाव मासे हाग्रानि मैदेरा फैनानै गंनै न'खौ सिफायनानै खहा खालामलाङो। जायगानि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला रायमना नेशनेल पार्कनि मैदेरा खाथिनि हाग्रा ओनसोलनिफ्राय फैनानै गामियाव हाबफैदोंमोन आरो जाग्रा आदार नागिरबाय थानाय समाव न'फोरखौ खहा खालामो। खहा जानाय न'खरनि सोद्रोमाफोरा रैखाथियै खारखोमानो हायो आरो जाथायाव रावबो सुबुंनि जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जायाखै। बे जाथाया फिन खेबसेबाव खाथि खालानि ओनसोलफोराव बांबोनाय मानसि आरो मैदेरनि दाङाबाजिखौ लानानै गिखांनाय थासारि सोमजिहोदों। क'क्राझार जिल्ला बर' सावथुन महरगिरि गौथुमनि खुंगा 3थि आरो 12 नं महनपुर तुलसि जरा दैमु क्लाबनि खुंगा 21थि रंजालि बैसागु फोरबो फालिथायखौ 14 मे खालाराव महनपुर गामिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। बे समायना रमायना हाबाफारियाव बाहागो लाफैगोन गोबांथार बर'नि फावखुंग्रि आरो देंखोगिरिफ्रा जेरै फुजा मुसाहारि, बबिता बसुमतारी, थाख्लाय नार्जारी, अनिल कुमार नार्जारी, मनिषा मुसाहारि, दीप्ति बसुमतारी आरो गोबां देंखोगिरिफोराबो बैसागो रंजाथायाव बाहागो लाफैगोन। गिबि मन्थ्रिनि समायखिरा लाखांनायनि उनाव केबिनेट जथुमनि गिबि सानावनो हादोरसायाव सिफायनो हायै एबा दिदोमथि खान्थि सोरखारा गावनि गिबि केबिनेटआव UGC थामहिनबा इउनिफर्म सिभिल कोडनि ड्राफ्टखौ गनायथि होबाय, जेराव 4 गोनांथार आयदानि सायाव गोख्रों जागोन। बेफोरो जादों हाबानि थाखाय बैसोनि थि खालामनाय, UCCखौ खनसे बाहायखांनायनि उनाव रावबो गोबां हाबा खालामनो हानाय नङा, सम्पतिनि मोनथायनि बेलायाव फिसाजोफोरा फिसाज्लाफोरजों समान मोनथाय मोनगोन, लिभ इन रिलेशनशिपखौ आबुङै बन्द खालामनाय जागोन, थामहिनबा हाबा जायालासे जयै थानो मोननाय नङा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों BTC हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश, ML बड', पलिटिकेल साइन्स, एडुकेशन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट, फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।